Good morning everyone. बोसोर गोदाननि गोजोन हामलायनायखौ आं बयनिसिमबो नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। दायो फुंजानि 5 बाजिबाय आरोना। ओमफ्राय आं दसे मर्निं वाक खालामदोंमोन। मर्निं वाक खालामनानै दा थाबायबोगासिनो दं आङो। ओमफ्राय दिनै जिबायदि फ्रेश मोनदों आरोना बेलेग दिनाव आं बेबायदि मोनाखैमोन। दिनै माने एक्चुअली फिलिंसनिफ्राय जायो आरोना बोसोर गोदानजों लोगोसे दिनै माने बोथोरनि बेफोरबायदि सोमखोर समायना महरखौ नुनानै माने गोसोआनो माने टटेलि चेन्ज जाजोबो माने। स' आं बेफोरबायदि दिनखौ नुनानै जोबोर ब्लेसिं मोनदों आरोना गावखौनो। स' लोगोफोर नोंथांमोनाबो जायगाखौ नुनानै बोथोरखौ नुनानै बा गावनि गोसोआ माबायदि जादों कमेन्टफ्राव खोन्थाहरलायदो। स' आं बेखौनो बुंगोन जे बे बैसागु बोथोरानो मोनसे मेजिकेल फोरबो माने बर'फोरनि थाखाय। बेनि थाखायनो जि बेफोरबायदि मोनो बे बारनि खेथ्रआवल' नङा, बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जायो। बोसोरफ्रोमबो बेबायदिनो समायना महर लाखायो मिथिंगाया। बेनिखायनो दा नुनानै एसे बोदोर जादों आरो गोसोआ। स' गाइस दिनै 1 तारिखबो नङा होमबा? ओमफ्राय न'आव माखासे खामानि दङ, गेदेरफोरखौ सनमान लानाय, बेजों लोगोसे बोसोर गोदाननि फुजा होनाय। स' बेफोरबायदि खामानिया जागोन। स' दा नोंथांमोना माबायदि जायो जोंनि बेफोरबायदि खामानिया गामियाव, बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दाहाय। फुजाया जोबखांबाय आरोना दायो। ओमफ्राय दा बोसोर गोदाननि गेदेरफोरा उन्दैखौ सनमान लादों। सनमान लागासिनो दं। दा इसोरो खुलुमखांबाथाय जोङो खुलुमसै। ओरैजाय आगैमोनाबो दङ नै। खुलुमजानो नेदों। सोरजों खुलुमजानो? आंजों। स' दायो जोङो खुलुमसै गेदेरफोरखौ। मोजां बोर हो दे। मोजां बोर हो।